खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। कार्बि आंलं जिल्लायाव लांहिन मानितपुर दखरा बर' मोखां आफादनि बानजायनायाव 33थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। गुबुन गुबुन बोसोराव फालिबोनाय बायदिनो देग्लाय बोसोरावबो लांहिन मानितपुर दखरा बर' मोखां आफादनि बानजायनायाव मानितपुर सरकारि गेजेर क्लाब फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै 33थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बोथोरजों लोब्बा लाखिनानै सानथामनि थाखाय हाबाफारि लानानै रंजालि बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे गोबां हाबाफारि लादों मानितपुर सरकारि गेजेर क्लाब फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव। बैसागु फोरबोआ जोंनि एंगारहायै हारिमुजों लोब्बा थानाय मोनसे एंगारहायै फोरबो। बे बैसागु बोथोरानो जोंनि गेजेराव रंजानाय, अनलायनाय आरो खौसेथिखौ लानानै फैयो। बेनिखायनो गासैबो जायगाफोरावनो बे बैसागु फोरबोखौ फालिनाय जायो। बे हाबाफारिनि लांगोनाखौ बेखेवना होयो XBLTनि गाहाय नेहाथारि सान्थानु बसुमतारी आरो बाहागो लाफायो कार्बि आंलं जिल्लानि एबसुनि गाहाय नेहाथारि खोमदोन बसुमतारीया। दिनै लांहिन मानितपुर दखरा बर' मोखां आफादफोरनि बानजायनायाव लांहिन सोरखारि गेजेर क्लाब फरायसालिनि जि गेलेग्रा फोथार, बे गेलेग्रा फोथाराव 33थि कार्बि आंलं जिल्ला नां रंजालि बैसागु फोरबो दिनैनिफ्राय खुंफुंनाय जाबाय। आरो बे खुंफुंनाय हाबाफारियाव जों गिबि हाबाफारि बायदियै जि गाहाय दरखं बेखेवनाय बे हाबाफारिया एसे आगोलाव जोबलांबाय। बेजों लोगोसे जोंनि बारदै सिख्ला फिरफिला बिरहोनाय बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाबो जोब्बाय। दा जोंहा हाबाफारि बायदियै गेदेरफोरखौ मान बावनाय आरो उन्दैफोरखौ अननाय बे हाबाफारिया जागासिनो दङ। दा जोंहा फैयै फैयै कार्बि आंलं जिल्ला नांजों रंजालि बैसागु फोरबो दिनै 33थि बोसोराव आगान होफैबाय। बिथांमोनानो जोङो उद्देश्यआनो जोंहा बेमोन 4 अक्ट'निफ्राय जोङो बेखौ मैयासिम जागायजेननायाव जेब्ला आनसलिक लेभेलाव जादोंमोन मावबादा खुंनायाव बेयाव बाहागो लानो लेंहरनायाव सिङाव थानाय गासैबो रायजो दामग्रा आरो मोसाग्रा सोलोंसा बिथांमोन 2012 मायथाइनिफ्राय दा बिथांमोनखौ जोङो बेसेबां सोलोंहोनो हाखो कार्बि आंलं जिल्लानि गासै बर' आफादफोरजों जों मोसानायखौ नायनानैनो मिथिगोन। बेनिखायनो आलासि बिथांमोनहा जौसाङाव दङ आरो जोंनि आनसलिक नोंसिनि बे उद्देश्यआ जाबाय सोलोंबोनाय रोंगौथिखौ दिन्थिनानै आरो खुंनायनि मोजाङै मोसानो थाखाय खावलायदों आरो खाम दामग्रा, सिफुं दामग्रा नोंथांमोनखौबो सांग्रां खालामनो थाखाय जों दामनानै आलासि बिथांमोननो दा जोंनि दिन्थिनो थाखाय उद्देश्यआ खावलायदों। जिल्ला नां खालामहैनायनि उनाव बे जाफैबाय। दा जों जिल्लानिफ्राय आरो नेसनेल लेभेलसिम लांनो हायो नामा जोंनि बैसागु लेभेलखौ, जों बेखिनिखौ जों दिनै साखाफारा जानानै दङ। आरो दिनै सेथि हाबाफारि, गाबोन नैथि सानजोहा जाबावगोन आरो थामथि सानसिम जोङो खुंगोन सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों। बिनिखायनो दिनैनि सेथि हाबाफारिनि जि दा गेदेरफोरखौ मान बावनाय आरो उन्दैफोरखौ अनसायनाय बे हाबाफारिया जागासिनो दङ। बिनि उनाव गेलेनाय, खननाय, मोसानाय, बेहाय गोबां हाबाफारि लानाय जादों। थुनलाइयारि बादायलायनाय, बेफोरबादि हाबाफारिया दिनैनिफ्राय गाबोनसिम जागोन। आरो समफोरसिम जोंहा बेहाय बान्था राननाय मेलनि हाबाफारिबो मोनसे लादों। बेहाय मोनाबिलिनि थिग 3 रिंगा जानाय लोगो लोगो जों मोनसे बान्था राननाय मेल बेहाय हाबाफारि लादों। आरो बे बान्था राननाय मेलनि हाबाफारियाव जोंनि बेखेवगिरि आलासि महरै बेहाय सफैगोन कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि मानगोनां EM बिलिमहन खाख्लारि गेदेमा सार। आरो बुंथिगिरि आलासि महरै बेहाय बाहागो लाफैगोन कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि खयलान राभा ब्रह्म बिथां। बेजों लोगोसे बुंथिगिरि आलासि सासे जों सायख'नानै लाबावदों। बिथाङानो जाबाय आगुनि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि बारग' EM मानगोनां शरद ब्रह्म गेदेमा। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां।
पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, उडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।